फुख्रिया रानजोब्बाय नै दै लायनो थांनांगौ दिनै। नै जों दै लांनो फैदोंलै दैया रानजोब्बाय। फाग्ला बैसागोआवखि दैया रानो नालाय ना लांनि र' दैखौ सानसे मोनबानो जागोन जोंनो ना फुख्रि बुंबानो ने थ' आवगायलाय जोंनि मोनसे नोंसोर मोनसे मोनथाम फुख्रि दंमोन आरो दैयाबो गैथारखायालै एसेल'थार ने थेवब्लाबो एसे गिदिर आरो जायोथ' नैबेनो जोंनिया दंग' लामाया दंग'खौ साफा खालामलांबाय बिसोरो ने होथेखानानै गालांखादोंमोन। दे बलायदो जोंहा लांसै नै बिजों लांगोन जोङो दैखौ बे लांगोन दा बिजों दा जोंना बेनो बेनोथ' खदालफोर मोननांगोन खदाल लाबोनासै बे जायो आखाइजोंनो लासै लासै दा अर लांगोन इयो ना एसे बुरबानो आं नैबेखौ अन्थाइखौ बोखारना होनि दै नैबे अन्थाइखौ बोखारना होनि आङो बैसागोआवनो दै गैया नामा जोंनिया दै लांफैलायनांगौ नामा फुख्रिया रानजोबलाय लांबाय गासिबो जालालै दे बलायबाय था दै।